खुलुमबाय दिनै 4 जुन 2023 नि सप्तायाव बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट सप्तायानो जाहैबाय आसाम सरकारा हा गोग्गानानै थैनाय नखरफोरनो 24 घन्टानि गेजेराव 4 लाख रांनि मदद होनो फोसावदों। बावैसो समाव आसामनि मोनथाम जिल्लायाव हा गोग्गानानै थैनाय गासै सा 20 सुबुंफोरनि नखरनो आसाम सरकारा नखरसेयाव 4 लाख राङै रांखान्थियारि मदद होनो आवगायबोदों। आसामनि मन्त्रि परिमल शुक्ला बायदिया खौरांगिरिफोरजों मोगा-मोगि जानानै बुङो दि बियो जोबोद दुखुनांथाव जाथाय। जों जिल्लानि डिपुटि कमिशनारफोरजों 24 घन्टानि गेजेराव नखरसेयाव 4 लाख रांनि मदद होनो सावरायखांबाय। मख'नो गोनांदि आसामनि मोनथाम जिल्ला करीमगंज, कछार आरो हाइलाकान्दियाव हा गोग्गानायजों गासै सा 20 सुबुंफोरनि जिउ गोमायो। 2 नम्बराव दङ आसामनि गिबि मन्त्रि सनवाला हादरनि मुंदांखा गिबि मन्थ्रिनि फारिलाइयाव 9थि सारियाव जायगा मोनदों। IANSC भटारा मोनसे फारिलाइ फोसावनाय बादिब्ला आसामनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सनवाला हादरनि बयनिख्रुइबो मुंदांखा गिबि मन्थ्रिनि फारिलाइयाव 9थि सारियाव जायगा आवग्रिनो हायो। फारिलाइ फोसावनाय बादिब्ला आसामनि गिबि मन्त्रि सनवाला गासै 67.17 नेट वर्थजों 9थि सारियाव थायो। मख'नो गोनांदि ओडिशानि गिबि मन्त्रि नवीन पटनायकआ बयखौबो गाहायाव दोननानै 1थि सारियाव जायगा आवग्रिनो हायो। बेनि गाहायाव 2थि सारियाव छत्तीसगढ़नि गिबि मन्त्रि आरो 3थि सारियाव केरेलानि गिबि मन्त्रिनि मुं। 3 नम्बराव दङ आमेरिकानि हादरगिरि ट्राम्पआ G7 आफादनि मेलाव बाहागो लानो भारतनि गाहाय मन्त्रि मोदीखौ हांख्राय हरदों। मुलुगनाङै कर'ना भाइरासनि खैफोदनि समाव आमेरिकानि हादरगिरि डनाल्ड ट्राम्पआ भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीखौ USA आव खुंजानो गोनां G7 आफादनि मेलाव हांख्राय हरदों। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीनि टुइट खालामना फोसावनाय बादिब्ला बिसोर सानैबो मोनसे टेलिफन कनभारसेशननि गेजेरजों सावरायलायो आरो डनाल्ड ट्राम्पआ गाहाय मन्त्रि मोदीखौ हांख्रायो। बबेखानि बिसोर सानैबो महामारी कर'ना भाइरासनि सोमोन्दैबो सावरायो होनना सोलोंआ बुङो। मख'जाथावदि देग्लायनि G7 मेला जुननि 8 खालारखालि खुंजानो गोनांमोन, नाथाय कर'ना भाइरासनि थासारिखौ नोजोर होनानै सेप्तेम्बर दाननि 15 खालारखालि खुंनो थि खालामो। मख'नो गोनांदि G7 आफादआ गासै 9 रांखान्थि बिथिङाव जौगानाय हादरफोरनि मोनसे हानजा, जेराव ब्रिटेन, फ्रान्स, USA, जापान, कानाडा, इटाली आरो जार्मानिफोर बायदि जौगानाय हादरफोर दङ। 4 नम्बराव दङ करीमगंज जिल्लायाव बांलादेशनि सासे मोसौ सिखावखौ बुथारदों। आसाम करीमगंज जिल्लानि सिङाव थानाय चाम्पाबारि गामिनि मानसिफोरा सासे बांलादेशनि सुबुंखौ मोसौ खावनो नागिरनायनि दायाव बुनानै बुथारो। गामिनि मानसिफोरा बेजों थाफानाय 3 सिखावफोरखौबो हमनो हायो आरो उनाव पुलिसनि आखायाव गथायो। बुथारजानाय सुबुंखौ रबिल मिया होनना मिथिदों आरो बियो बांलादेश मौलवी बाजार जिल्लानि सिङाव थानाय सनारुपा गामिनि होनना बुंदों। आरो गुबुन 3 मुंफोरानो जाबाय फारियै मलिन मुंडा, प्रदीप तांती आरो उमाशंकर कोइबार्ता। बिनिनो मलिन मुंडाया बांलादेशनि आरो गुबुन 2 करीमगंज जिल्लानि। पुलिस मावख'आ बुंनाय बादिब्ला बिसोर साब्रैबो सासे आबादारिनि न'आव मोसौ खावनो होनना हाबदोंमोन आरो नखरनि मानसिया बोरैबा सुलाद मोननानै गामिनि मानसिफोरखौ लिंहरो। उनाव गामिनि मानसिफोरा आवग्रिना हमो। 5 नम्बराव दङ किरेन रिजिजुआ बुंदों 2028 अलिम्पिकआव भारतआ टप 10 आव फैनांगौ। भारतनि मिरु गेलेमु मन्त्रि किरेन रिजिजुआ बुंदों दि गावनि मोनसेल' थांखिया भारतखौ 2028 अलिम्पिक गेम्सआव टप 10 सारियाव जायगा मोनहोनाय। रिजिजुआ बुंबावदों दि फैगौ बोसोराव खुंजानो गोनां टकिय' अलिम्पिक गेम्सआव भारतनि एथलीटफोरा रिय' अलिम्पिकनि रुजुनायाव साबसिन गेलेनो थाखाय थियारि। भारतआ 2016 आव खुंजानाय रिय' अलिम्पिक गेम्सआव मोनसे सिलभार आरो मोनसे ब्रन्जखौ लाफानानै गासै 2 मेडेलखौल' देरहानो हादोंमोन। मख'नो गोनांदि टकिय' अलिम्पिकआ बे बोसोरनि 24 जुलाइनिफ्राय जानो गोनांमोन, नाथाय कर'ना भाइरासनि जाहोनाव फैगौ बोसोर 2021 जुलाइ दानसिम बे टुर्नामेन्टखौ फावसायनाय जायो। 6 नम्बराव दङ डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों थाखो 10 आरो 12 नि थाखो फोरोंथायखौ थाबैनो जागायनाय जागोन। दिनबाव खालामालासे थाखो 10 आरो थाखो 12 नि थाखो फोरोंथायखौ जागायनायखौ आं आंनि फारसेनिफ्राय हास्थायो होनना आसामनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुङो। अदेबानि बे राहाया मिरु सरकारनि गनायथि होयोब्लासो मावफुंजागोन आरो बेखौ लानानै नखर बिफाना बिबुंथि हास्थायदों। बेखायनो रायजो सरकारा दिनबाव खालामालासे फरायसालि आरो फरायसालिमाफोरनि गाहाय फोरोंगिरि एबा गरायुंफोरजों सावरायलायनानै लेखा गोरों समाजनिफ्राय बिबुंथि लानानै नखर बिफाननो फोरमायथिगोन। जेसेबां हायो एसेबां थाबैनो थाखो 10 आरो थाखो 12 नि थाखो फोरोंथाय जागायनायखौ आं हास्थायो होनना मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुङो। दिनैनि सप्ताया एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।